इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि जाकबनि से बालाबनि 12 सिरियावहाय जोंखौ बुंदों, आनजाद लाजानायाव जाया सैखोथाबनानै फोथायनायाव गसंथायो बे मानसिया बोर होजाग्रा, मानोना बियो जेब्ला बे आनजादखौ बारग'गोन अब्ला इसोरा गावखौ अनग्राफोरनो होनो होननानै जबान होखानाय गोथांनि खोरथिखौ होगोन होनना बुंदों। इसोरा बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंनो एसेबां गिदिर जबान जोंनो रदाय होदों जाहैबाय, जायफोरनि जिउआवहाय संसारनि मोदोमनि आरो सैताननि आनजादफोरजों साग्लोबजाबाय आरो नाथाय बे आनजादखौ बिसोर बारग'नायनि थाखाय नङा, जायफ्रानोखि बेखौ सैथाबनानै जिउआव बारग'लांहोनो हायो बे मानसिया इसोरजों बोर होजाग्रा होनना बुंदों। जायनि जिउआव दिनै संसारनि गोबां निन्दिनाय, नासयजानाय, सैनांनाय, दुखु जारला गाबनांनाय फैब्लाबो बेनिफ्राय बारग'नायनि थाखाय बिसोर राहा नागिरालासिनो बेखौ सैनायनि गेजेरजों, सैसोनायनि गेजेरजों गावखौहाय बिसोर गसंथानो हायोब्ला बे मानसिया बोर होजाग्रा होनना बुंदों। आरो बेबायदि जों जेब्ला जानो हायो अब्ला इसोरा गावनि जबान बायदि, गावनि रदाय होखानाय बायदि जोंखौ बियो बुंदों, मानोना बियो जेब्ला बे आनजादफोरखौ बारग'गोन अब्ला इसोरा गावखौ अनग्राफोरनो होनो होननानै जबान होखानाय गोथांनि खोरथिखौ मोनगोन नामा। इसोरा दिनै गावखौ अनग्राफोरखौ आरो बियो गावनि अनजाग्राफोरखौ बियो मोनसे जबान होदों, गोथांनि खोरथिखौ, जिउनि बासायजानायनि खिरिथि मुकुटखौ दिनै बियो नोंनो गानहोगोन होननानै। बेनिखायनो जोंनि जिउआव संसारनि दुखु जारला खैफोद आफोद गासैबो फैयोब्लाबो जों इसोरनियाव फोथायनायाव गसंथानानै बेफोर दुखु आरो सैनांनायखौ जोङो बारहोहरनो हायोब्ला इसोरा गावनि जबान होखानाय बायदि गावखौ अनग्राफोरनो होनो होननानै जबान होखानाय गोथांनि खोरथिखौ बियो जोंनो होगोन होनना बुंदों। अब्ला बे गुसुं रावनि सायाव थानानै इसोरा जों साफ्रोमखौबो आशिर्बाद खालामथोंसै। आमेन। गोजोन्थों।